मैया थांनाय 3 सेप्तेम्बराव बरफुकुरियाव जालांनाय अरुणाचल प्रदेशनि जिथुनाखि फायरिं बे फायरिंनि सायाव आङो मोनसे बिबुंथि लाखिनो नागिरदों आरो बिनिखि गिबियावनो आं गासैबो दिनैनि बाव फैनाय मिडियाखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा मैया साननि 11 रिंगासोआव अरुणाचल पुलिसनि माखासे पुलिस बिफाननि मानसिफ्रा हरखाबै फैनानै जोंनि आसामनि अरुणाचल बर्डारनि खमैबाबो 5 किल'मिटार भितराव हाबनानै कुनु आसाम पुलिसनि प्रायर इनफरमेशन गैयालासिनो जोंनि आसामनिफ्राय नङै बाङै सासे सुबुंखौ दाय गैयै सुबुंखौ फन खालामना लेंहरनानै बेयाव माखासे फालांगिजों लोब्बा दं होननानै ब्लेंक फायार खनथाम गावनानै हमना लांनाया सोंखारिथावना बाथ्रा जादों आरो आं गहपुरनि आरो बे ओनसोलनि सासे थागिबि सुबुं जानानै आङो बे बाथ्राखौ गोख्रोङै सोंखारियो। मानोना जों आसामाव दं, आसामाव जोंहा एडमिनिस्ट्रेशन दं, आसामाव जोंहा पुलिस बिफान दं। बे आसामनि पुलिस बिफाना जेबो प्रायर इनफरमेशन गैयालासिनो आसामनि पुलिसा जेबो दायित्व लायालासिनो अरुणाचल पुलिसा फैनानै जे बाव बेबायदि उद्धार खालामनानै बेबायदि जाथाय मावनाया जों बयबो बेखौ गोख्रों रावै सोंखारिनाया गाहाम। मानो होनोबा दिनै मैयासो जों बुंनांगोन जे जयन्त मल्ल बरुवाया बर्डाराव फैनानै बर्डारनि सोमोन्दै आसाम अरुणाचल बर्डार डिस्पुटनि सोमोन्दै माने सुलु लानो फैनायाव जेब्लानाखि मिनिस्टारा थांखांनाय लोगो लोगोनो अरुणाचलनि मानसिफ्रा बै ओनसोलाव ज' जानाय आसामनि थागिबि फिसाफोरखौ माने होसो बुनायखौ जों नुनो मोनो। बेनिफ्राय जों मिथिनो मोनो जे अरुणाचलनि जिथु गाग्लोबनाय, अरुणाचलनि जिथुनाखि आसामखौ दखल खालामनायनि जिथुनाखि बिसिनि थांखि, गोसोनि थांखि, बे थांखिया हयथ' जोंनि बेवहायबो बेनिनो मोनसे जाफुंसार होनायनि लामायाव होननानै आं सानो आरोखि। दा आं बुंनो सानो आङो मैया जाथाय जानायनि जाय मानसिखौनोखि दाय गैयै मानसिखौ हमना लांनानै बिसोरो दायनिगिरि साजायना लांदों, आं बिनिनो बिफा। आंनि गामिया जाहैबाय राङाजान गामियाव आरो आंनि मुङा नित्यानन्द बसुमतारी। दा आङो निक्सन बसुमतारी मैयासो हमजानायनि आं सासे बिफा। आङो बे आंनि फिसालाया थांनाय मे दाननि 28 अक्ट'आव बियो ड्राग्स एडिक्टेड जानानै आङो गुवाहाटीनि प्रार्थना वेलनेस फाउन्डेसनाव आङो रिहेब सेन्टाराव दोनहैदोंमोन आरो दिनैसिम बियो ट्रिटमेन्टआव दं। बावैसो नै दाखालि नैबे 24 मार्चआवसो आं बेखौ आरोबाव लांनानै चेकआप खालामहैदों आरो जों गाबोन चेकआप खालामनो थांनो गोनांमोन। नाथाय बियो खुनु फालांगिजों माने लोब्बा गैया, बेखौ सोरबा फन खालामनानै लेंहरनानै बेखौ होसो गावनानै हमख्रबनानै बिनि सिपियाव माखासे माने जों जायखौनोखि सोंखारियो बे मुवाखौ होफानानै बेखौ अरुणाचल पुलिसा हमना लाङो। आरो दिनैसिम जों गहपुर थानायाव दानि सुलु लादोंमोन, बे बाथ्राखौ बिसोर मिथिया होनना बुंदों। आं बेनिखायनो दिनै मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानो जे बेबायदि मानसि खावना लांनानै दिनै अबे थासारियाव दं, आइन मथे जुदि लांदोंबा बिसोर आइननि गेजेरजों न'खरनि बिगोमानो खबर होनांगौमोन। दिनैसिम बिसोरो किडनेप खालामना दोननाय बायदि जादों। आं सानो जोंनि मानसिफोरखौ, बर' माहारिखौ बिदिनो दाउसाफोर बायदि गोदोबो जि खालामबाय थांनाय 20 मायथाइनि 27 जानुवारि जि सुक्ति जानाय, बे सुक्ति जानायनि जिथु गोजोन सुक्ति, बे गोजोन सुक्ति मथे NDFB आरो माखासे केसफोरखौ उठायनायनि खोथा दं। आंनि फिसालायाबो NDFB मोनसे ग्रुपनि सासे मावथिमोन। दा बे केसफ्रा गैयालासिनो बिसोरनो रिहेबिलिटेसन होआलासिनो मुगै माखासे जाथायजों लोब्बा थादों होननानै खानानै माने बिसिनि भबिष्यतखौ गाज्रि खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों। आंनि फिसालाल' नङा, गोबां मानसियानो NDFBनि माने माबायाव थानानै सारेन्डार जानानै बिथांमोनहा माने दा रिहेबिलिटेसन मोनैनि थाखाय गोदाव सोराव जानानै दङ। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ मोजां नोजोर होनांगौ। जोंनि सेंग्रा जोलैफ्रा दिनै जे गाज्रि लामायाव माखासे माबायाव खैसारियाव गोलैदों, मानि थाखाय गोलैदों बेखौ दिनैनि दैदेनगिरि, बर'नि दैदेनगिरिफ्रा बेखौ साननाया गाहाम। दिनै आं बुंनो सानो जे बड'लेण्ड रादाबा आंखौ थांखिना बुंदों आमोखानि फिसाला हमजाबाय,
बेंक पार्टी दामनो थिनदों बमा गावनो थिनदों रंजानो थिनदों बाव मा रंजानाय दं दिनै बे जाथाया मानि थाखाय जाखो आं बुंनो सानो दिनै आङो बे गहपुर ओनसोलनि थागिबि दा बड'लेण्ड रादाबा होनदों राजानि थागिबि नंगौ आं थागिबि नंगौ आं बेयावनो जोनोम जानाय आंनिख्रुइ बाव हयथ' दानि थानाय मानसिफ्रा हयथ' मैया दाखालिसो फैदों होननानै आं बुंनो सानो दा आं थागिबि आरो आं बायदि मानसिया 1981 आव नैबे गहपुर बायदि हारसा मिडियाम माने हाइ स्कुल आं फार्स्ट डिभिजन पास जादोंमोन बे समाव रावबो गैयामोन आं दिनै आं जुदि सानोमोनब्ला आंनि सनानि संसार आं मोनसे दानो हायोमोन किन्तु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि बड'लेण्डनि जिथुनाखि बर'खौ गेरेमसा माहारि दानो नागिरनाय जि सिमां बे सिमांखौ आङो मोजाङै अनसायनानै गावखौनो सासे बेनिनो सासे दावहारु होननानै साननानै आं बारसोमनानै दिनै आं दाबो दं नाथाय दिनै नुबाय मोनथाम सुक्तियावबो जोंनि गहपुरनि मोनसेबो सोदोबा बेरखाङाखै अब्ला जोंनि गहपुरनि बे मानसिफ्रा खननै दावहाजों 83 आव खनसे 89 आव खनसे दावहाजों गेरेबनाय बे बर' मानसिफ्रा दिनै गोलेरनि मोदै हुगारनानै जोंनो जेबो सुबिदा होआखै स्कुल फरायसालिफ्रा बायलांजोब्बाय मास्टार गैलिया दिनै बेनि सेंग्राफ्रा मा मावना जागोन बेनिबो बाथ्रा गैला दिनै बिसोर मिनिदों दिनै जोंखौ लाना राजखान्थि खालामदों आं बेनिखायनो सानदों दिनै बाव फरायसा आफाद दं दिनै बाव गुबुन गुबुन समाज माने संगठन दं अरुणाचल पुलिसा जुदि दिनै फैनानै जोंनि जिथुनि नागिरनाय सिमांनि रायजो बिटिआरनि सिङाव जुदि 5 किल'मिटार अरुणाचलनिफ्राय फैनानै जुदि बिदि दाय गैयै मानसिखौ बुना लांनो हायोबा जोंहा बहा निरापत्ता दं आरो बे निरापत्ता गैयाबा जों आसामावथ' निरापत्ता गैखायानो अरुणाचलनि बाउण्डारियाव निरापत्ता गैयाबा जोंनि उन जोलैनि जिथुनाखि जोंनि माने उन जोलैया बहा माने रैखाथि मोननो आं बेनिखायनो खावलायनो सानदों दिनै निउस मिडियानि गेजेरजों बे बाथ्राया आंनि फिसालानि खेत्रआवल' नङा बे बाथ्राया दिनै बन्द जानांगौ सोंखारिनांगौ अरुणाचल पुलिसा आनअथराइज फैनानै जे बाव गुलि गावग्लुंनानै दाय गैयै मानसिखौ जे रिहेबाव थाबाय थानाय ट्रिटमेन्ट खालामबाय थानाय मानसिखौ जे फालांगिरि होननानै माखासे फान्दायसुला बे फान्दायसुलाखौ सरकारा आइन मथे नागिरनानै हमनांगौ एडिक्टेड मानसिखौ फालांगि होनना बुंनायनिख्रुइ बै एडिक्टेडआ बबेनिफ्राय जायो बेखौ लानानै हमनायाव जायनिखि फान्दायसुलाफोर दं जाय पुलिस बिफानजों लोगो जाना दं जाय बे अरुणाचल बर्डाराव राजकर सेन्टाराव जायनिखि बे रोखोमनि माखासे दालालि खालामो बे दालालिफोरखौ माने हमनानै फोजोंस्रांनानै बर्डार एरियाखौ गोजोनै लाखिनांगौ होननानै आङो माने दिनैनि निउस मिडियानि गेजेरजों आङो गुरैयै खावलायदों आरो लोगोसे बड'लेण्ड रादाबा एकपक्षीयभावे बिदि रादाब फोसावनाया सोरखौबा माने सोंखारिनानै गोख्रों सोंखारिनानै सोरनिबा पेपाराव बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै आंनिफ्राय आं सासे गहपुरनि सासे थागिबि माने सुबुं जानानै आं खावलायो आं खेत्रआव आं बुङो जे जोंनि बर' समाजाव जौ लोंनाय फेग्रा मुवा जानाया दिनै बोसोरब्रै बोसोरबानिफ्राय लोब लोब बारायदों बे बारायनायाव आंनि फिसालायाबो सासे भिक्टिम्स आं बेखौसो बुंनो सानो आंनि फिसालाया भिक्टिम्स जाबाय आंनि फिसालाया लेखाबो फरायबाय ग्रेजुएसन लानानै मास्टार डिग्री कमप्लिट खालामनो मोनसे साबजेक्ट दंबावो किन्तु दिनै बे जिनिसा जे जोंनि बर' समाजाव गोसारनो मोनखो बोरै दिनै इसिबां समाज संगठन थासेयाव बेनि थाखाय नोजोर होआलासिनो गावबा गावनि जानाय गावनि उदै बुंनायनि थाखायसो जे खामानि मावगासिनो दं आं बेखौ नुनो मोनो गोदो बुंनाय बायदि जागोन गोदो समाज संगठनफ्रा बेफोरबायदि गाज्रि जिराद फेग्रा मुवा जानायखौ समाज संगठनफ्रा नोजोर होनानै बेखौ सुस्राङोमोन किन्तु दिनैनि दिनाव जों सुस्रांनो नुनो मोनाखै बेनिखायनो आं सांग्रां सरकारजों लोगो जानानैबाबो जोङो गाव समाज संगठन जानानैबाबो बे मुवाखौ जुदि जोङो समाजनिफ्राय फोजोबस्रांनो हायाबा जोंनि उन जोलैया हयथ' बेनिख्रुइ गाज्रिसिन अबस्थायाव गोलैगोन आंनि फिसालाथ' भिक्टिम्स जाबाय आं दिनै आं सासे गोरों हिसाबै बेखौ रिहेबाव दोनदों किन्तु साबसेया रिहेबाव दोनगोन आलाय सिलाय सैमा अमा बायदि सोरजोंबा बिदिनो होसोजानानै गावथारजानाय बुथारजानाय जागोन ओंखायनो बे समाजाव फोजोबस्रांनायनि दायित्वखौ बयबो सुबुङा खौसेयै लानानै बेखौ जोङो गोजोन थासारि लाबोनानै बयबो आवगायगोन होननानै आं सानदों खारन आं बेखौ आंनि फिसालानि थाखाय बुङाखै आं बेखौ बुंनो सानदों जे बेबायदि जाथाया जानो नाङा आरो जिथुनाखि इलिगेल आनअथराइज एनक्रच खालामनानै बे रोखोमनि माने चार्ज लानानै जे जोंनि मानसिखौ दिनै आंनि फिसाला दाय दंना गैया बेखौ गामिनि मानसिया मिथिगौ न'खरनि मानसिया मिथिगौ बा समाजा मिथिगौ दिनै जे बिनि आखायाव जेबो मोनालासिनो सासे एडिक्टेड मानसिखौ फालांगिरि साजायनाया बे सोंखारिथावना बाथ्रा बा सोरनिबा खैसारि दं
आसल फालांगि जेरावनोखि बे बुस्थुआ माने दाजायो ओंखारो बे सर्सखौ दिनै सरकारा मेगन गैया नामा जेबो फैयाखै बिसोर लांनानै जास्ट जों मिथिनायाव मिडियायाव आं खोनादों मैया मिडियायाव खोनाबाय दिनै आं गहपुर थानायाव फैदों बिसोर जेबो मिथियानो होमबा बेखौ लांना बुथारहैदोंना गावथारहैदोंना बबेबा जोख्लायहैदों आं मिथिया ओंखायनो आंनि गथ'आ गोमानानै दं आं ओंखायनो सानदों दिनैनि मिडियानि गेजेरजों आंनि गथ'आ अबाव दं आं बेखौ दिनैनि गेजेरजों आं मिथिनो लुगैयो आरो बिनि बिफाना सरकारि बिफाना पुलिसा आंनि गथ'आ अबाव दं आंनि इनफरमेसनखौ आङो मोननो लुगैयो गमामायैनो षड़यन्त्र थानायखौ जों मिथिनो मोनो मानोना षड़यन्त्र थायामोनब्ला बे जाथाया खुनु जाया आंनि फिसालाया गुवाहाटीयाव थांफिननानै मोनसे फिसा बिजनेस खालामनो थाखाय थाम थिम जादोंमोन आरो बे बाथ्राखौ मिथिनानै बेखौ गुवाहाटीयाव थांनो ओंखारनाय मानसिखौनो फन खालामनानै लेंहरदों फन खालामनानै लेंहरनानै बेखौ माने बेबायदि फान्दायदों आं नुनायाव आंनि फिसालाखौ आं जेब्लानोखि डिक्टेट होनना मोनदों हैदिनखालिनो आं बेखौ बिराद नोजोर होदों ओमफ्राय दिनै सोरबाया हमजानो गिनानै आं मोनथिनायाव बिनि सिगाङाव आंनि फिसालाखौ हमनायनि सिगां बेखौ मिथिगोन गहपुर साब डिभिजननि SDPOआ लेंहरना सोरखौबा 2 घन्टा सोरखौबा हरसे लाखिनानै आंनि फिसालाखौ हमना होनांगौ जिखुनुबाबो बेनाव माबा मोनसे जिराद होनानैबाबो हमना होनांगौ होननानै आं सुलुंनिफ्राय मोनथिदों आरोखि दा बेनिफ्राय मिथिनो मोनो जे बाव जे सोरनिबा खैसारि सानाय दं होननानै आं मिथिनो मोनो आरो बे खैसारि सानायफोरखौ आंनि फिसालाजों लोगोसे मोजाङै आयेननि बेबस्था लानानै बेबस्था लागोन होननानै आं खावलायो